हाय लोगोफोर माबोरै दङ आसा खालामो नोंसोरबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर गिबियावनो आंनि बे दिमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेनि थाखाय बरायलायबाय आरो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ खुलुमनाय गासिखौबो जासिहरबाय लोगोफोर आं भिडिअ होयैया बिराद गोबाव जाबायमोन मानो होनोबा आंनि मबाइला एसे गाज्रि जानानै दंमोन लोगोफोर बेनि थाखायनो भिडिअ लाबोनो हायाखैमोन दिनैहाय जोङो हासिब हानो ओंखारदों दिनै बेनिनो एसे ब्लग लाबोलायबाय लोगोफोर अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो लाइक कमेन्ट होनो दाबाव लोगोफोर ओंखाम लाबाय आरो साइकेल लाबाय लामायाबो गोजान नालाय आरो हासिबबो लाबोनांगौ नालाय बेनिखायनो साइकेल आरो ओंखाम थफ्ला लाखाबाय आरो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय लोगोफोर अन्नानै जोबजासे नायलांदो आरो लाइक कमेन्ट होनो दाबाव लोगोफोर लामायानो बिराद खस्थ' आरोना थांनांगौआनो नै जों थांगासिनो आरोना दै बारनांगौआनो मोननै मोनथाम दंखायो आरोना बिराद गोथौ गोथौ दै बारनांगौ आरोना लोगोफोर नै ओमफ्राय दहला दै लोमो ना मायो जाखो आयु थैगोनहाय सयथिबो बबेजों थांनांगौ नैबेजों हालेवजोब्बायसो माथो गैबाय आजा मा गामि होनो बेखौ मादै मा गामि होनो बेखौ ए निजलागुरि गोदानसो नामा नोंसोरलाय ए खारबोनाया बावाखै नामा ए माइ गायबा जायोना गायो माने बे दहलायाव गायो मानसिफोरनिसो ए मैगंफ्राथ' जाखायोना जाया खोमालै मैगं मोनजाया बायदिसो मोनदां ए हाया रानो नामा मेसेङाव हाया मेसेङाव रानो नो बे दैयाबो रानो मेसेङाव बे राना ए बारा होनाङा बबेनिफ्राय खारबोदों नोंस्रालाय जोङो माबानिफ्राय फैदों बान्दोगुरिनिफ्राय बिजनि बान्दोगुरि ए बेसे गोबावसै पेमेन्टसो फैदों ए जों हासिब लांफैनाय जायगाया निजलागुरि आरोना लोगोफोर हादान गोदान बायदिसो नै गोदान गोदान खारबोनाय मानसि दं आरोना बिजनिनो मादै मोनहा खारबो गोदान गैलाहाय बेसे गोथौथाय दैया इमान खस्थ' आयु हासिब लांफैबाबो बायनाया साबसिन जागौमोन नामासै जायगा नायनो फैनाय जाबायना फैनाया गोलैबाय जौखिना गोलैदों आसो खाना नालाय मोसौबो माबा खेबना लाजोब्बाय जागोनसै बियो दहाय बोरमाजों गोलैनाया बोरमाजोंबो गोलैखांखाबाय नोंसोर हासिब बागानाव मोनफैबाय जोङो लोगोफोर नै जा मोजां गोलैखौ खाबाय हासिब हानो फैनाया मोरै बहा हायो नागिरनानैसो हानांगौ होनखाबाय दाखालि नोंसोर हानायथिं माबायदि दं लोगोफोर खायलाबो मोनो आरोना बे हासिब हानाय जायगायावहाय बिराद खायला बिफांबो दङ फिथाइबो दङ आरोना नै खागासिनो जोङो आरो माखासे हागासिनो खायला बागान खायला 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 लागोनानो हाजोब्बाय बोरै खायला फिथाइयालाय फिथाइखौ नुनो नागिरा गैला फिथाइ गैला नै लोगोफोर खायला फिथाइया बिराद मोजां मोजां थायनानै दं आरोना बिराद बरिया बरिया फिथाइ ए आयु माबसे माथाम दं र' बावनो मोजां मोजांथारमोनहाय नै लोगोफोर हासिब हानायाव जों मा मोनो मा मोना दाउसिन बासा मोनबाय नै दाउथिब होनो बेखौ जा मोजां बासा लानानै दंखायो नै हासिब बागानावहाय आयु अन्थाव बाथाव नै बिलाय माबसे दं माब्रै दं थुम थुमनो अन्थाव बाथावनो
गां सुखांबाय हां लालायथारबाय थिफुं थिफुंनो नै हासिबा मोनबाय बुरजा बुरजानो थांसै दाना लर होनानै न'आव थांसै खायला फिथाइबो मोनबावबायसो नै आंहा एवजाहैनोसैलाय बरियाखा एवबा स्रेम स्रेम एवनांगौ ना नोगोद गोथाव जाखायो एवजागासै मोनबाय नै खायला फिथाइ मोनबाय हासिब मोनबाय आरो नै दाउ फिसा मोनबावबाय नै दाउआ हां थिफुं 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 रायथारबाय आद्रा आद्रिनो बोरै बिदियाव बाहा लानानै थाखो बुरजा मोनबोथारबाय नोंस्रा खय मुथा जाखो 20थासो जाबायदां आंनाथ' गैयानो बिग्रायनोसो फैखादां मुथा फिसा फिसा 10थाल' बेनाबो जाबायना आं बारा हानो रोङा दे लोगोफोर एबारसो फार्स्ट टाइम हासिब हाजेनदों आरोना 10थार मोनबाय खुनुरुखुम जाबाय आरोना लोगोफोर सिबनोसै बेखौनो बोसोरसे बौलाजोब्बायसो नङा निज्लागुरिनि हाग्राया नै मालाय नेट होखालायनाय नै नेट होजोबनाय बेसेबांबा गुवार बाउन्डारि बेयाव हासिब दंजोबो हासिब हानो हायाखै नै मा जाबायदि जाजोबदों लोगोफोर बिराद खस्थ' आरोना थिफुजोब्बाय नै खासिजों हानाया हाफेराबो नालाय देग्लायसो फार्स्ट हासिब हादों आरोना लोगोफोर हानायहैदों नै आखाइ थिफुजोब्बाय हासिबाबो जा नागिरनांगौसो आजां गाजां गुवार बागान ओरैबायदि खस्थ' नायजाला नै आखाइया ओरैबायदि खस्थ' आरोना मैला लांजोब्बाय आखाइ थिफुजोब्बाय दख'ना सिबोजोब्बाय नै दैयावबो दैयानो बेसेबा गोथौ गोथौ बारनांगौ नारसोमनांगौसो लामायाबो जा गाज्रिखा हाब्रु दं दै दं ओमफ्राय हासिबाव नै बेल' 10थार खुनुरुखुम मोनबोबाय आरो 10थार न'आव फैलायबाय नै लोगोफोर आरो नै आंना सनाफुरा आयु आंखौ बेंग्लोब फैखाबाय नै न'आव फैनाय लोगो लोगो जाला आथिं अख्लाबलाय फैखाबाय दिनावनो 6 बार 7 बार होनांगौ बिसोरनो दिनै खननैल' मोनजादों फुङावहाय आं होलांनायल' रावबो होग्रा गैयाना न'आव रागा जोंनानै थांफिनलायबावबाय हनै मोनजायैनि सोरनोबा नांगौबा नै लोगोफोर बरिया बरियाखा आंना सना हिरा थामा लोक्षि गोजासो आंखौहाय जा रागा जोंबाय आइदै अख्ला फैखाबाय रागा जोंनानै आदार मोनजायैनि र' जानोसै गोद रागा जोंनानै दंसै बिसोरो आंखौ र'लै आयु थैलायखानोसै सातथा दं लोगोफोर सोरबा लायोबा लांफैनो हागोन बुन्दाया 4.5 आरो बुन्दिया 3000 3.5 बा हरगोन